Hei, लोगोफोर मा खालामनो नागिरदों नायद' फुराना फ्रिज डेमेज फ्रिज ना गाज्रि आं दै खोलैना लाफ्लांदों साफा खुलिनांगोन बेखौ न'आव सोबाय आं नै ओरैबो आलना बेखौ गेजेराव दोनसै साफा बुगुलुं जागुलुं नै गाहायाव माखासे बेखौ खननो नागिरदों नै फांहरजोबनो नाङा नेथ'लायनो होनना दोननांगोन दा नङाबा मारैबा मोनामनानै खांखमा हाबबा सेस जाखागोन बेखौ फुगारबाय थानोसै बाव सोनोसै दै दं नामा दाबो दै गैला लागायनोसै आं एबार बेहाय लागायनो बेखौ नायलांबाय थादो दुनुराम खांखमा हाबबाथाय सेस बेखौ बबाय आं सायाव खालि गाज्रि जानायसो जादों ना बे लोगोफोर फ्रिजआ जेबो माबा गैखाया नै खिथुथिंबो बेलायनो थाराबो जजोबखानायसो बोरो मैगंसो दंखायो जोंनि बेनिफ्राय आङो दा बे खननानै लाग्रोनोसै नायदो बिदिब्ला आंनि हाबाफारि मावनायखौ बुद्दुब नै दहायसो जाबदों आं मानि टिभि बक्स खोबाव दोनबाय आं ओमफ्राय दानि खुलिनोसै ओरैमोन ना खुलिनोसै सार्टआथ' बाउन्ड लाबायमोन पुराना फ्रिज है कुछ काम का नहीं इसलिए इसमें कपड़े रखने जा रहा हूँ जाखालाम बेहाय नैखौ दोननो ना बेखौ दोननो आं नैखौसो दोनसै खनगासिनो आं नै खनगासिनो लोगोफोर दाबो जायाखै बानायगासिनो दं जाहांबाय सेल' टिप्स थाबायनो टेडी बियार दंना गोजौआव टेडी बियार गोजोब्बाय दंसो नायलांदो इसमें तेरा घाटा मेरा कुछ नहीं जाता जास्ट एसे गुवार खनसै मानो होनबा जायगा जानांगौ ना बेयाव फिसाज्लानिजों बिफानिजों दोनसै आङो ओमफ्राय थावेल लामनो दोनसां आलनाबाबो बोराय आरोना नैबेयो गानानै नैबेयो गाब्लांनानै दाब्ले जादों मुलि मोस्रोम बाबायदां दाबो खनखाङाखै नै खावसे दंबावो जाहांबायानो नै दोनहांबाय आं दोनगोन दलथा नै निउ बानायलायबाय आं माबायदि नुदों लोगोफोर कैसा बना है दोस्तों ये वाला मैंने बनाया अपने हाथों से संनोबो थाथ'थोंसै माखासे हाला आङो मेंबाय जाबायानो बेहाय गासिबो आंनि जोब माबाया मा होनदों
बेहाय दोनगोन ब्राउनाव नैबेयाव जि गिसि टावेल लंपेन्ट गानखोन्दाफोर दोननाय जासिगोन बेहाय बेहाय टावेल टुवेल गानखोन्दा बुस्थुफोर सुनांगौखौ बेयाव दोनसै ओमफ्राय नैबेयावहा जास्ट आंनिल' थांसिगोन ओमफ्राय नैबेहाय नोंसिनि बाबा नोंजों बाबाजों खोनाबाय नैबे नोंनि बाबानि गाहायना मा दंबावो नुखाबायानो जास्ट नैबेल' गोदान बेल' गोदान दहाय बानायनाय जाबायना बेनो मा शेयार खालामबाय जोबोर गोजामसा देखायबाय थाला जानोसै बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन